बर'नि सासे गोख्रों CWE गेलेगिरिया रांनि आंखालाव हाजिरा मावना जानो गोनां जादों। आथिखालनि बिटिआर सोरखारा CWE गेलेगिरि राजु गयारीखौ राङारि मदद खालामाखै। दुखुनांथाव बाथ्रा, CWE गेलेगिरि राजु गयारीया आथिखालनि बिटिआरनि CM प्रमद बर'नि सेराव मदद नागिरनानै थांदोंमोनब्लाबो मदद मोनाखिसै। नोंथांमोनहा नुनो मोननाय बे सुबुंनि मुङा राजु गयारी। बिजनी नोगोरनि साहा बाहागोआव थानाय बरलागावनि बालाबारि गामियाव न'आ। राजु गयारीया सासे CWE खमलायग्रा CWE ट्रेनिं लादोंमोन मुंदांखा WWE गेलेगिरि कालीनिफ्राय। नाथाय रांखान्थियारि थासारिया मोजां नङैनि थाखाय गेलेनायखौ ज्राब गारनानै न'आव फैफिननांगौ जायो। राजु गयारीया राङारि अनसुंथाइनि थाखाय BTCनि गाहाय प्रमद बर'नियाव थांदोंमोनब्लाबो जेबो राङारि मदद मोनैयाव नर्थ गुवाहाटीआव हाजिरा मावनानै जिउ खुंनांगौ जादों। राजुआ नखरनि हाखौ फाननानै CWE गेलेलांनो नाजादोंमोनब्लाबो रांनि आंखालाव न'फारसे फैफिननो गोनां जादों। बेजों लोगोसे जोंनि सेराव दुखुनांथाव बाथ्रा फोरमायदों। आथिखालनि बिटिआरनि CM प्रमद बर' बिथांनि सेराव गावनि जेंनाखौ लानानै मदद नागिरनानै थांदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, CM प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि गेलेमु बिफाननि EM दावबायसा बर'नि सेरावसो थिनहरो। CM प्रमद बर'नि बाथ्राखौ लानानै EM दावबायसा बर'नि सेराव थांदोंमोनब्लाबो नाथाय बिथाङाबो गेलेमु बिफाननि CHDनि सिमसो दैथायहरदोंमोन होननानै फोरमायदों बर'नि जाखांफुनाय CWEनि गेलेगिरि राजु गयारीया। थारैनो बिटिआर सोरखारा बर' लाइमोन गेलेगिरिफोरखौ मदद होनो गोसो गैया नामा? आंनि मुङा राजु गयारी, डिस्ट्रिक्टआ चिरां, गामिया बरलागाव बालाबारि। CWEआव आङो हा फाननानै कालिसारनि एकाडेमियाव आङो 2016निफ्राय जइन जादों आरो आङो ट्रेनिं लाफुनायनि गेजेरावनो जोबोद थाखा फैसानि प्रब्लेम जादों आरो आङो न'आव फैनांदों आरो आङो मानसिफोरनिफ्राय हेफाजाब नागिरदोंमोन। BTC सरकारनिफ्राय आंखौ एसे हेफाजाब होदों हाग्रामा सार आरो चन्दन सार आरो खाम्फा सार, बिसोरो आंखौ एसे हेफाजाब होदों आरो बिथांमोना आंखौ हेफाजाब होबाबो आंनि खेलायाव थाखा फैसाया थोआखै। बिनिखायनो आङो न'आव दा फैनांदों आरो आङो खेलाखौ जोबोद गेलेनो गोसो गुदुं, दासिमबो थैया गरम जानानै दङ। आङो माला थांफिननो हागोन। दिनैसिम बिटिआर सरकारा आंखौ हेफाजाब होआखै। बिनिखायनो आङो आसाम सरकारखौबो बुङो, हिमन्त बिश्व शर्मा सारा आरो प्रमद सार, बिथांमोनहा आंखौ जाहाथे आङो रेसलिं खेलाखौ WWE सिम जाहाथे आङो सौहैनो हायो, गावनि जिउखौ बावसोमनानैबाबो आङो गावनि हारि, गावनि जाथिखौ, गावनि रायजो राजा बिथांमोनखौ जाहाथे आङो नाम खालामनो हायो। बिनिखायनो आंनो सरकारा
जाहाथे उनाव आङो थाखा फैसानि जेबो गेलेफुनाय समाव जाहाथे जेबो प्रब्लेम जाया बिदि आंखौ सरकारा आखायाव खुलुमबाय। आंनि मुङा राजु गयारि, डिस्ट्रिक्टआ चिरां, गामिया बरलागाव बालाबारि। आङो हा फाननानै CWEआव कालिसारजों ट्रेनिं लादोंमोन आरो आङो ट्रेनिंनि गेजेरावनो आङो गोबां खेला गेलेदों, देरहादोंबो आरो बिनि गेजेरावनो थाखा फैसानि एसे प्रब्लेम जादों। प्रब्लेम जानायाव आङो BTC सरकारनिफ्रायबो एसे माबा मोनदों, हेफाजाब मोनदों आरो BTC सरकारनि हेफाजाब होनायावबो फैसाया थोआखै। बिनिखायनो आङो न'सिम फैफिननांगौ जादों। आङो आरो बिटिआर सरकार जादोंमोन। बिटिआर सरकारावबो आं थांदोंमोन। थांनानै प्रमद सारजों आङो लोगो हमदों, रायलायदों। प्रमद सारा आंनि सोमोन्दै जेबो माबा खालामाखै आरो आङो बिनिखायनो बुंनो सानो आसाम सरकार आरो बिटिआर सरकार, प्रमद सार आरो हिमन्त बिश्व शर्मा सारखौ जाहाथे आंखौ गोजौ लेभेलाव जाहाथे आंखौ गाखोहोनो हायो, WWE सिम गेलेनानै आङो जाहाथे गावनि आसाम सरकार, गावनि हारिखौ जाहाथे आं नाम लाखिनो हायो। बेनिखायनो आंखौ नायो